दिनैनि साना जोबोद गुरुत्वपूर्ण मानो होनना बुङोब्ला बर' रावनि थामोनथाया आसाम एसेमब्लिनि सिलहासिम सफैबाय। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिएलटि आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव मोनसे गोरोबथा जादोंमोन बिटिसि एकर्ड आरो बे बिटिसि एकर्डनि समावनो बर' रावखौ भारतनि संबिजिरनि 9थि फारियाव थिसननाय जायो आरो बिनि उनाव बे रावखौ भारत सरकारा फोथांना लाखिनायनि बिबानखौ रुजुनदों। दिनैनि समाव बिटिआर एकर्ड जानानै थांबाय आरो बिटिआर एकर्डनि लोगोसेनो बर' रावखौ आसामनि गासै आसामाव लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि होनाय जादों आरो बे लेखा दिनैनि दिनावहाय आसामनि एसेमब्लियाव गिबिसिन बर' फिसा बुंथिगिरि जानायनि खाबु फैदों मुसु बिस्वजित दैमारिया आरो बिथाङा आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिबान रुजुननाय लोगो लोगोनो बर' रावखौ आसाम एसेमब्लिनि सिदलायाव दोनफैनायनि थाखाय थिरांथा लादों आरो दिनै 7 जुन खालार खालि आसाम एसेमब्लिनि हस्टेलनि कनफारेन्स हलाव मोनसे जर'खा मेल बानजायो आरो बे जर'खा मेल बानजायनायाव बिथाङा गासै बर' एमएलएफोरखौ हांख्रायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दैफोर हांख्रायदों। बर' थुनलाइ आफाद आरो बर' जथुमनिफ्राय थान्दै हांख्रायना लाबोनानै जखन सावरायनाय जादों आरो बे जखन सावरायनायनि गेजेरजों बर' रावखौ माबोरैहाय आसाम एसेमब्लियाव बाहायनो बिनि टेक्निकेल टार्मिन'लजि लोगोसेनो माखासे कौशलफोर दानायनि सायाव गेबेङै सावरायदों आरो बे बिथिङाव दिनै जोङो मेल जोबनायनि उनावहाय बुंथिगिरि मुसु बिस्वजित दैमारिखौ लोगो मोनदों। जों बिथांनो खुलुमनाय होदों सिबिनाय होदों नोंथांनो आरो बे बुब्लियावनो जोंजों दङ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुसु तरेन बर' खुलुमबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिबो दङमोन जों बिथांखौ दा समाव मोननो हायाखै। दा समाव बुंथिगिरि मुसु बिस्वजित दैमारिया आसाम एसेमब्लियाव बर' रावखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेलायावहाय मा सोलो बाहायनो सानदों बिनि सायाव बिथाङा बुंगोन आरो लोगोसेनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों मा सामाराइज खालामनो हादों बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिगोन। नोंथांखौ बुंनो खावलायबाय जे बर' रावखौ नोंथाङा बे आसाम एसेमब्लिनि सिदलायाव माबायदि फसंथानो नागिरदों। दा आथिखालाव बर' गोरोबथानि गेजेरजों बर' रावखौ आसामाव अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनायनि थाखाय गभर्नमेन्टआ सिद्धांत लाबाय। थांनाय डिसेम्बराव बिधान सभायाव पास जानायनि उनाव दा गेजेट नटिफिकेसनबो ओंखारबाय। दा ओंखायनो आसामाव बर' रावा माने अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो बे हिसाबै जों जेरावबो बुंनो थाङोब्ला दा बाहायनो हासै आरो बेखौ। नाथाय जों बाहायनो हासै होनब्लाबो बेवहाय माखासे टेक्निकेल खोथा थाहैबाय जे बेवहाय अफिसारफ्रा बर'खौ रोंनांगोन आरो नङाब्ला बर' रोंनाय माखासे बेवहाय अफिसारफोर थानांगोन। बर'नि जों गासैखौबो लिरनो हायो नाथाय बेखौ माने गुबुन रावावबो ट्रेन्सलेट खालामनानै फोरमायग्रा मानसि जेन'बा थानांगोन। बेबायदि माखासे गोबां दा गोदान अबस्थायाव हाबाफारि लानांगौनि गोनांथि दं। दा आं स्पिकार जानायनि उनावनो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे आसाम एसेमब्लियाव बर' रावखौ थाबैनो बाहायनांसिगौ आरो बेखौ लानानै आङो गासै आसाम एसेमब्लिनि अफिसियेल डेपुटि स्पिकार गासैखौबो आं रायज्लायजोबनानै मोनसे थांखि लाबाय आरो थाबै बिथांमोनखौबो आङो मोनसे इन्सट्राक्सन होजोब्बाय जे जिखिनि बिनि थाखाय नांगौ बेफोरनि माने गोनांथिफोरखौ थाबैनो आंनि नोजोराव लाबोनांगौ आरो बेखौ थाबैनो जोङो मावफुंनायनि थाखाय राहा लानांगौ। दा दिनैहाय आं बे हिसाबैनो जिहेतु बर' रावा दा गोदान हिसाबै बाहायजागोन एसेमब्लियाव। दा बेवहाय मात्र लिरनायल' नङा फरायनायल' नङा बेवहाय मोनसे लाइभ माने मा होनो एसेमब्लि समाव माने बिबुंथि लाखिनाय बे बिबुंथि लाखिनायखौ गुबुन रावारिफोरनो बुजिहोनाय गुबुन रावारिफोरनि रावखौ बर' रावाव लोगो लोगो ट्रेन्सलेट खालामनानै बर' हिसाबै फोरमायथि होनाय आरो बेफोराव जेसेबां जि माने पेपार वार्कस दं लिरनाय खामानिफोर कुइसननिफ्राय आरम्भ खालामनानै बिनि सार्कुलार बिनि सामन बिनि नटिस बिनि कुइसन एन्सार गासिबखौबो बर' रावजों बानायजोबनांगौ बर' रावजों बियो जागोन। दा ओंखायनो बे बेलायाव जोंहा गोबां बाथ्रा थाहैबाय जे बर' रावाव दिनै असमिया बा इंराजियाव बाहायबाय थानाय जोंनि एसेमब्लिनि जिथु सिस्टेम गाहायनि जि सिस्टेम बे सिस्टेमाव बाहायनाय सोदोबफोरखौ बर'आव मा बुंगोन आरो जों माबायदि बुङोब्ला बियो ओंथि गोनां जागोन।
ओंखायनो बे बेलायाव एसेम्ब्लियाव जिहेतु बिनि थाखाय जोंहा रावबो रोंगौथि गोनां मानसि गैया बेखायनो दिनै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' रायथार एकाडेमि आरो लोगोसे जोंनि गासै बर' MLA आरो बड' MLA डिमासा बा गुबुन जि दंफायो बर' राव माने माबानि मा होनो बर' रावजों सोमोन्दो थानाय बड' लिंगुइस्टिक ग्रुपनि आरो बिसोरखौबो गासैखौबो दिनैहाय लाजोबनानै बिनि सायाव जों मोनसे इन्टारेक्सन खालामलायनाय जादों आरो बे बेलायाव आङो माखासे सुबुरुन होनो थाखाय खावलायनाय लेखा बर' थुनलाइ आफाद, रायथार एकाडेमि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि MLA फोरनिफ्राय गोबां माखासे बे बिथिङाव जायफोर नांगौ बेफोरनि सायाव सुबुरुन माने होबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद माने हेफाजाबाव फैगोन आरो बेराफारसेथिं माने बे बेलायाव जायफोर राव जोङो सोलायनो थांनायाव जोंनो माखासे अफिसियेल टार्म बा टेक्निकेल टार्म जि वार्ड्सफोर दं बिनि गोनांफोरखौ दिनै थाबैनो जाहाथे जोंनि थुनलाइ आफाद आरो रायथार एकाडेमि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खालामना हरनो हायो बिनि जिथु जोंनो दा नांग्रोगौ अफिसनि बायदिसिना माने साइन बोर्ड, नेम प्लेट आरो लिरनायावबो बाहायनो गोनां जिफोर टार्म दं बेखौ अलरेडि दिनैनो राननानै हरनाय जाबाय बेवहाय इंलिश आरो एसामिसाव जि दं आरो 10 दिनसोनि गेजेराव मिजिंथिदों 5 बा 10 एक सप्ताह बा 10 दिनसोनि गेजेराव बिनि बर' टार्मखौ जोङो मोनगोन एसेम्ब्लियाव आरो बेखौ मोनोब्ला गिबि खामानि हिसाबै जोङो दा माने जेसेबां साइन बर्डआनो जा जियानो जा बर' रावखौ बाहायग्रोनो नागिरदों ओमफ्राय एसेम्ब्लिनि माने माखासे दा जेफोर जों पाब्लिश जाबाय थागोन बेखौ लोगो लोगो जों बर'आव माने दिहुनफालांबाय थानो नागिरदों आरो फैगौ एसेम्ब्लि सेसननिफ्राय जों बेखौ बाहायगोन नाथाय आबुङै डिसेम्बराव जिथु सेसन जागोन विन्टार सेसन गोजां बोथोरनि जिथु सेसन जागोन बे सेसनाव जोङो माने सम्पूर्ण भाबै बर' रावखौ जोंनि एसेम्ब्लिनि सिङाव माने एसेम्ब्लि सेसनाव बाहायनो हानाय बायदि जों खालामनो नागिरदों बे हिसाबै ट्रेन्सलेटर इन्टारप्रेटर जोंहा गोबां नांगौ जायफ्रा बर' रावजों लोगोसे असमिया आरो इंलिश रावखौ मोजाङै बुंनो हायो आरो लिरनो हायो बेखौ 2 दाननि गेजेराव जोङो कन्ट्राक्चुयेल बेसिसाव लाग्रोनो नागिरदों आरो बिनि उनाव गभर्नमेन्टआ माने पस्टखौ सेंसन होनाय लोगो लोगो बिसोरखौ रेगुलार एमप्लयि हिसाबै माने खालामनानै लानाय जादों दा बेनि स्ट्राक्चारफोरखौ जों बोरै खालामजायो बेवहाय मा रेंकनि अफिसार ट्रेन्सलेटर आरो इन्टारप्रेटर रिपर्टार बायदिसिना बेवहाय नांगौ जोंनो बेबायदियाव जोंनो मा माब्रै नांगौ बेखौ जोङो डिजाइन खालामनो खावलायदों बयखौबो जोंनि माने आगुनि एडुकेशन मिनिस्टार थानेश्वर बर' सार दं बिथाङाबो रायलायहरबाय थादों फनाव आरो बिथांखौबो आङो सासे अभिज्ञ व्यक्ति हिसाबै जोंनि बे बर'आव अफिसारनिफ्राय लानानै एमप्लयिसिमखौ जोङो मा माने ग्रेडनि जोङो माने मा होनो एमप्लयि नांगौ बा साख्रियावला जोंनो नांगौ आरो बिसोरखौ जों माबायदि स्ट्राक्चाराव बाहायनांगोन बिथांखौबो आङो खालामनो होदों डिजाइन बिथाङा गाव खालामनानै माने हरनो नागिरदों दा बेबायदि लाइनजों बर' रावखौ सम्पुर्न भाबै बाहायनो हानाय आरो देनां आं स्पिकार हिसाबै थायाब्लाबो बे एमप्लयि स्टाफफ्रानो बर' रावखौ जाहाथे जुगे जुगे सालायलांबाय थानो हायो बेखौ खालामनो नागिरनाय जादों आरो आपातत गासै बिजाबखौनो बर' रावाव ट्रेन्सलेट खालामनो अर्डार होनाय जाबाय अलरेडि माने 6-7 खानसो बिजाबखौ ना 9 खान बिजाबखौ दिहुनबाय आरो बेखौ अलरेडि ट्रेन्सलेटनि थाखाय ट्रेन्सलेसन राव सोलायनो थाखाय हरनाय जाबाय आरो गोबां माखासे लेखाफोर दंबावो जायखौ जोंनि एसेम्ब्लिया दिहुनदों बेफोरखौबो ट्रेन्सलेट खालामनाय जागोन गतिके बेखौ दा गासैखौबो माने बासिनानै दिहुनहोनाय जादों गिबियाव जोङो बयबो बेखौ खांग्रोनो हायो गतिके दिनैनि जिथु सावरायनाय बे गोबां माखासे आरोबाव दिगखौ दिन्थिनानै होनाय जादों मा नांबावगौ मा नांबावा ओंखायनो दिनैनि सावरायनाया खुब मिनिंफुल आरो आं साबायखर बावदों बिथांमोननो लेंहरनाय लेखा गासिबो फैनानै माने खुब मोनसे गोसो गोरबोजों आरो गोथौवैनो माखासे बोसोनफोरखौ होफैदों आरो बे मथे जों खामानि मावलांगोन आरो थाबैनो जों आरोबाव बे आफादफोरजों जोंनि जिथु प्रग्रेस बेखौ लानानै जोङो सावरायलांबाय थागोन एसेम्ब्लिनिफ्राय आरो बेबायदियैनो जोङो बर' रावखौ गुबुनाव जों बेसेबां सम लायो नाथाय आसाम एसेम्ब्लियाव आङो माने थाबैनो माने फुल्लि इमप्लिमेन्ट खालामनो नाजानाय जादों जोबोद गोजोननाय होदों नोंथाङा गोबां सम गैया बेखिनि सम जोङो नोंथाङा होबाय दा जों फैगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि फारसे दा बेखिनि बुब्लियाव जोङो दान्दिसे ब्रेक लादों
फैफिनदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नोंथांनि मोनदांथियाव दिनैनि सावरायनाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बे जोङो गोबाव सम जिथु मिजिं थिदोंमोन जोंहा खाफाल गोनां होनजायो बर' हारिया बे देग्लाय जोङो सासे बर' फिसा गिबियै जोङो आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि हिसाबै मोनबाय मानब गेदेर बिस्वजित दैमारिखौ आरो बिथाङा दाख्लै 21 अक्ट'खालि चार्ज लानायनि उनावनो बिथाङा माखासे खोथाखौ बुंदों आरो सासे बर' माने माबाजों स्पिरिटजों फैनाय मानसि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एकदम फैनानै MLA जानानै MP जानानै बिथाङा जिथु बिथांनि सान्थौ बे सान्थौखौ माने गाव बेखौ माने बाहायनो थाखाय जिथु दा थांखि लादों दिनै जिथु एसेमब्लि बे हस्टेलाव कनफारेन्स हलाव जिथु जथुमा लिंदों बेवहाय जिथु हारिमायारि आफादफोरनिफ्रायबो अपिनियन लानानै आरो MLA फोरनिफ्रायबो अपिनियन लानानै जिथुनाखि एसेमब्लियाव आरो एसेमब्लिनि बायजोआवबो बे बर' रावखौ जिहेतु बर' रावा 90 फारियाव हाबनाय राव मोनसे इन्डियान लेंगुवेज रिकगनाइज इन्डियान लेंगुवेज आरो लोगोसे BTR सुक्तिनि आधाराव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बे आसाम एसेमब्लियाव बियो एक्ट जाबाय आयेन जाबाय आरो बेखौ बाहायनायनि बिबाना आसाम गभर्नमेन्टनि सायावनो सोनारो दा बिथाङा बुंथिगिरि जानाय लोगो लोगो बे बिबानखौ लानानै जिथुनाखि गोख्रों मोनसे राहा लानो नागिरदों बे बिथिङाव दिनै जिथु इन्टारेक्शन सेक्सन जादों आरो बेवहाय बयबो माने सुबुरुनखौ होदों दिनै जिथुनाखि जों नुनो मोन्दों जे आसाम एसेमब्लियाव जिथु जोङो बर' लेंगुवेज सेल दानायनि खोथाखौ जोङो माने सुबुरुन होदों आरो बे बर' लेंगुवेज सेल बर' राव बे माने सेल दानायनि लोगो लोगो जोंहा माखासे जेंनाया सुस्रांगोन बायदि जों सानो जेरै बे अफिसियेल लेंगुवेज बाहायनायल' नङा अफिसियेल रावल' बाहायनाय नङा बियो माने एखेबारे गोजोर हिसाबै बियो थालांगोन बे जोंहा जायफोरनिखि बर' बिजोंजों फरायनानै जायफोरनिखि आर'जलाइ लिरो बा आर'जलाइ लिरनानै बे माबा हरो दैथायहरो बेखौ नायफिननो थाखाय जिथु इन्टारप्रेटार एपइन्टमेन्टनि खोथा बुंदों आरो बे सेलानो गासैबो नायजोबगोन आरो जेंनाया सुस्रांगोन होननानै जों सानो जेरै जोङो पार्लामेन्टआव जों नुनो मोन्दों जे बर' इन्टारप्रेटार बेवहाय एपइन्टमेन्टबो जादों आरो गुबुन तामिल बांला आरो अन्यान्य माने मालायालम बेवहायबो माने इन्टारप्रेटार दं दिनै जोंहा जायफोर बिथांमोनहा MP बिथांमोनहा गावनि बिमानि रावजों माने पार्लामेन्टआव खोथा बुंगोन बेखौ इन्टारप्रेटारा माने बै लेंगुवेजनिफ्राय इंलिश आरो हिन्दीआव ट्रेन्सलेसन खालामनानै फोसावो बे माने पार्लामेन्ट प्रसिडिंआव लाबोयो थिग बेबायदिनो दा ओरैबायदि जासिगोन दा बुंथिगिरिया बुंनाय बायदि जे जोङो एसेमब्लियाव जुदि सोरबा MLA सोरबा माने माबाया जुदि बाथ्रा बुङोबा बर'नि रावजों बुङोब्ला बेयो इन्टारप्रेटारा बेखौ इंलिश बा असमियानि माबानानै बेखौ बुजायनानै प्रसिडिंआव लांगोन बेयो मोजां खोथा जागोन आरो लोगोसे जोङो गोबाव सम जों बेखौ सानबोबाय थानाया दा जाफुंसारनायनि लामायाव फैदों बेनिखायनो आं दिनैनि सानखौ अन्तत' थांखिथ' लाबाय आरो थांखि लानानै जोङो मानब गेदेर माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम बे खोथाया थांगोन आरो हयथ' बियो केबिनेटआवबो डिसिसन हयथ' जानोबो हागौ गतिके जोङो आसा फारियो जे जोंहा बुंथिगिरिनि बे गोख्रों दैदेननायाव बे बर' रावा जाहाथे वान अफ द अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजायो सारा आसामाव आरो एसेमब्लियावबो बाहायजायो आरो बे बिथिङाव जोङो जे बर' थुनलाइ आफाद हिसाबै बा रायथार एकाडेमि हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आं बुंनो सानो जे जोंहा CSTTनि जिथुनाखि अफिसियेल टेक्निकेल टार्मिनलजि जों बानायखानाय दं आरो अफिसियेल ग्रसारि जों बानायखाबाय एडमिनिस्ट्रेटिभ टार्मिनलजि जोंहा दङ बेजों गोरोबलायनानै जों जिथुनाखि इउजिबोल जिथु लेंगुवेज बेखौ जाहाथे माने रायजो राजा बुजिनो हायो बयबो फरायगिरिफ्रा बुजिनो हायो बे जोङो गोरलै मोनसे रावजों जोङो जाहाथे बे रावखौ बाहायनो हायो बेखिनिखौ जोङो माने जोङो दैथायगोन आरो बिथाङा लुबैनाय बायदि जोङो थाबैनो बे खामानिखौ मावफुंनानै होनो थाखाय सिगांगोन
बेनिखायनो जोङो बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बर' रायजो राजानि जानानै बर' फिसा जानानै जोङो बिथांनिसिम जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावो। दा जोङो फैगौनि बुंथिगिरि बिजय दैमारि बिथांनि सेराव जे दिनैनि सानाव जेनाखि सावरायनाय जादों सावराय जथुम जादों बे सावराय जथुमाव सावरायनाय जादों जे बर' रावखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो एसेमब्लियाव MLA फोरा बर' रावजों सोंगोन आरो बिनि फिननायखौ मन्थ्रिफ्रा होगोन। दा मन्थ्रिफ्रा बोरै बुजिगोन एबा मन्थ्रिया बोरै एन्सारखौ होगोन नै बिनि सायाव जोङो एसे मोनथिनांगौ दङ रायजो राजानि सेराव बेखौ मोनथिनांगौ थागोन। मानो होनना बुङोब्ला जोबोद गोनो गोथो गोबां सानि बानबुंथि जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव जे ससियेल मिडियायाव बुंदों गोबां साया जे जेरावहायनोखि सुक्तियाव फैखाबाय जेब्ला आरो बेखौ सावरायफिननांगौनि बाथ्रा मा थानो हागौ नाथाय बे गोथे साननाय एबा माने बुजिनायाव एसे बाङाय जादों जों बेखौ बुंनो नागिरदों जेराव सुक्ति जाबाय एबा ओइथ्सुल हाबाय बर' भाषाया नाथाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि माखासे टेकनिकेलनि बाथ्रा थायो आरो बे टेकनिकेलखौ जों माबोरै डिल खालामनो बिनि सायावसो सावरायनाय जादों आरो बे बेलायावहाय फान्ड एल'केशननि खोथा थादों नामा एबा माबोरै डिल खालामनांगोन आरो बेवहाय दानि गोदान टेक्न'लजिनि गेजेरजों बेखौ ट्रान्सक्रिप्ट खालामनाय जागोन भाषाखौ बर' रावखौ MLA फ्रा लिरनाय महराव सोंनाय होगोन आरो बेखौ गुबुन रावारि MLA फ्रा एबा खुंगिरिया एबा मन्थ्रिफोरा बोरै बुजिगोन दा बिनि सायाव माखासे सिस्टेमनि खोथा फैगोन आरो बेखौ बुंथिगिरि बिथाङा बुंथिगोन। नोंथाङा बेखौ माबोरै डिल खालामनायदों जे दासान्दि समाव आसामाव जानो हागौ बे सिस्टेमा जाथ'वाखै जे बर'जों कुइसन खालामोब्ला बर' बुङोब्ला बियो लोगो लोगोनो गुबुन भाषायाव ट्रेन्सफार जानानै बर' रोङि मानसिफ्रा बा असमिया भाषानि मानसिफ्रा असमियाजों खालामनांगोन बेबायदि टेक्न'लजिया जोंनियाव गैया। दा अब्ला नोंथाङा फैबाय थानाय बे बिसायख'थि फैबाय थानाय बे एसेमब्लि समावहाय माबोरैहाय डिल खालामगोन? नङा बे जाहैबाय जों अलरेडि बेखौ खामानि मावगासिनो आं फैनानैनो बेखौ आङो दा लोगो लोगो माखासे IT नि मानसिखौबो एंगेज खालामदों गासैखौबो एंगेज गासिबो दा आंनि थाखाय बे प्रब्लेम नङा आंनि प्रब्लेमा जाहैबाय बर' रावखौ गेबेङै बोरैहाय बाहायनो हायो दा आं बेखौनो माने बुंबाय थादों जे MLA जों बुंनायाव बिराद गोरलै बर' MLA होननो मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि ना बर'नि माबा मोनसे मुं दोनो दा बिधान सभा जों होनबाय थादों आयेन आफाद दा बेखौ आयेन आफादावबो दोननो ना मानो आयेन आफाद होननाय लोगो MLA आयेनगिरि जागोन दा बेबायदिनो माखासे जि माने सोदोबफोर दं बेफोरखौ जिहेतु माने मा होनो बर'नि बेलायाव बेनि अफिसियेल टार्म जि वार्ड बा सेन्टेन्स बे माबायदि जागोन गतिके सबनि माबाफ्रानो बेलेग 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 लिगेलाव बेलेग पलिटिकेलाव बेलेग एडमिनिस्ट्रेटिभआव बेलेग गासिबो बुस्थुआ जुडिशियारिमेन्ट लिगेल बे टाइपआव बेलेग आरोखि बबे वार्ड्सखौ बबाव माबायदि इउज खालामो दा ओंखायनो बे बेलायाव दिनैहाय आङो बर' राव थुनलाइजों सोमोन्दो थानाय आफाद सोमोन्दो नङा बे आफादफोरनि थाखायनो बर' रावा दिनै बेवहाय सफैदों बे मावनायावनो गासिबो गतिके बे हिसाबै जाहाथे बे बेलायाव आं सापर्ट मोनो बेनि थाखाय दिनै बर'नि गुबैयै मोनथाम आफाद थुनलाइ आफाद आरो लिरगिरि जथुम आरो बिनि उनाव फरायसा आफाद बे मोनथामखौबो लानानै आं दिनै माने सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे MLA फोर बिस्रा एक्सपिरियेन्स दं पार्लियामेन्टारि सानफ्रामबो बेवहाय बिधान सभायाव बिसोरो दंबाय थायो बे हिसाबै बिसोरो माखासे बिनि प्रेक्टिकेल सिटुएसनखौ लानानै गावसिनि अबजारभेसनखौ दिनै बुंनो हायो बे हिसाबै बिथांमोनखौबो दिनै लाफाजोबनाय जादों आरो बे रायलायनायाव बुमामायैनो गोबां माखासे बेबायदि बाथ्राफोर जोङो मोनबाय जिखौ लानानै जोङो जुदि साबधानै खालामलाङोब्ला बेवहाय जों जेरै सानदों आरो बिनिख्रुइ साबसिन बे जाबावगोन दा जेरै टेकनिकेल माखासे माबानि बाथ्रा बुंदों गोदान एसेम्बलि हलाव जोंहा दा माने बै सिस्टेमा गैथ'वा आरोखि माने इन्टारप्रेटर माने मोननै मोनथाम चेनेलनि हियारिं सिस्टेम आरो जिथु माने अडिअ बे सिस्टेमा जोंहा गैथ'वा चेनेल ट्रेन्सफार खालामनांगौ बेखौ अलरेडि गोदान एसेम्बलियाव दा खालामनो थाखाय अर्डार होनाय जाबाय आरो बे हिसाबै जोंहा बे सेटिंआ दं आरो गासिबो एरेन्जमेन्टखौ बेवहाय खालामनाय जागोन गोदान एसेम्बलियाव जेब्ला जायो दा बेनि थाखाय नोंथाङा जेखौ बुंदों जे खेबसेयावनो बोरै बुजिगोन दे जेब्ला बे जायो अब्ला खेबसेयावनो सानै साथाम मानसि ट्रेन्सलेटर थागोन जे सासे मानसिया बर'जों कुइसन खालामबाय बे एखे बाथ्राखौ उइदिन दि टाइम बे समनि गेजेरावनो सेकेन्डनि गेजेरावनो बेखौ एसामिसाव आरो इंलिसाव ट्रेन्सलेट खालामबाय
आरो जुदि फंफा फंनै बेवहाय जुदि इंलिश आरो एसामिस सोरबा बुङोब्ला लोगो लोगो बेखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनानै बुंलांगोन आरो जोंनि MLA फ्रा गासिबो बेवहाय इयारफन लानानै चेनेलखौ सोर माखौ बर'नि खोनासंनो लुगैयो ना एसामिसनि खोनासंनो लुगैयो ना इंलिशनि खोनासंनो लुगैयो गरे कन्टिनिउअसलि सासे मानसिया जिखि भाषाजों बुङा बियो लोगो लोगो मोनथाम लेंगुवेजजों ट्रेन्सलेट जानानै थांबाय थागोन मोनथाम चेनेला बेयाव कन्टिनिउ खोनाबाय थागोन इंलिश बर' एसामिस आरो हयथ' बेंगलि नेपालि माब्लाबा फैनो हागौ खिन्थु बेवहाय जिहेतु बिसोर एसामिसखौ बुजियो बिसिनि थाखाय प्रब्लेम गैया बे हिसाबै इंलिश एसामिस आरो माने बर' बे मोनथामा दा आङो जितु प्लेनिं लादों बे कन्टिनिउ बेयो सोलिबाय थागोन आरो थांबाय थागोन गथे लोगो लोगो बेवहाय गासैबो MLA फ्रानो बुजिलायगोन खिन्थु रिप्लाइखौ गाव जि भाषाजों रोंगौ बेजों होगोन दा जोंहा UG ब्रह्म बर' मिनिस्टार बिथाङा जुदि बर'जों रिप्लाइ होयो मन्त्रि हिसाबै होनो हागोन आरो बिथांनि रिप्लाइखौ लोगो लोगो एसामिस आरो इंलिशाव बुंलांबाय थागोन माने ट्रान्सलेटआव आरो बिथांनि बुंनायखौ दा सोरबा बेवहाय जेनेबा असमियाजों रिप्लाइ होबाय बा इंलिशजों रिप्लाइ होबाय लोगो लोगो बर'जों जागोन बा दस्रा जिखिनि लेंगुवेज जोंहा दं बेजों जागोन आरो सेलेक्टर दं लेंगुवेज सेलेक्टर बेखौ खोनासंनो हागोन गतिके अलरेडि दा बेखौ मावहोनाय जादों बे लाइनखौ दा बेबायदि जोंनो दा मानसि नांबाय गासैबो असमिया गोरों इंलिश गोरों बर' गोरों सासे मानसियानो खारन बे बर'आव खोनांगौ समासिनो दं लोगो लोगो बे एसामिसआव बुंलांबाय थानांगौ गतिके जोंनो एसामिसआव माने एक्सपार्ट जोंनो सेंग्रा जोंनो नांबाय बा सिख्ला जोंनो नांबाय बा नोङो एसामिसआव सासे मानसिया बुंबाय थादों बेखौ लोगो लोगो बर'आव बुंलांबाय थानांगौ बा इंलिशआव बुंलांबाय थानांगौ बा इंलिशआव बुंनायखौ बेयो एसामिसआव बा बर'आव बुंलांबाय थानांगोन बेबायदि जोंहा इन्टारप्रेटर नांगोन आरोखि दा बेखौ आं माने मोनसे सिन्था खालामबाय थादों जे 2 मासनि गेजेराव रिक्रुइट खालामो माने फिक्स पेआवब्लाबो आरोखि कन्ट्रेक्चुवेलि बेसिसआव इन्टारभिउ लानानै ओमफ्राय बिनि उनाव माने गभर्नमेन्टआ एसुरेन्स होदों अलरेडि चिफ मिनिस्टारजों रायज्लायदों बिथाङा पस्ट सेंसन खालामनानै हरो दा पस्ट सेंसन खालामनानै हरोब्ला बिसोरनि माबाया रेगुलार जाजोबो बेखौ गासैखौबो अलरेडि खालामखाजोबनाय जाबाय सेटिंखौ दा जेसेबां बर' मा होनो एसेम्ब्लिनि लेखा दं बेखौ रुलनिफ्राय आरम्भ खालामनानै ट्रेन्सलेट खालामनो होखानाय जाबाय अलरेडि जेसेबां लेखा दं दा दिहुननो होनाय जादों एसेम्ब्लिया पाब्लिश खालामनाय बे लेखाफोरखौ गासैबो बर' रावजों ट्रेन्सलेट खालामनाय जागोन आरो बेखौ आं अलरेडि अफिसाव अर्डार होबाय गतिके 1 कोटि थां 2 कोटि थां 5 कोटि थां नो प्रब्लेम बड' लार्निं सेन्टारनि खोथा दहाय बुंदों MLA फ्रा माने सासे MLA प्रप'ज खालामदों रबिराम नार्जारि बिथाङा जे माने गुबुन गुबुन माने अफिसारफोर माफोर बिसोरखौ बर' रावखौ सोलोंनो हानाय रोखोमनि बर' लार्निं सेन्टार खालामनो हायो दा बे मोजां आइडिया आरो जोंनि MLA फ्राबो बयबो रोंनो लुगैगोन गतिके बेखौ मोनसे टार्मनि थाखाय रेगुलार हयथ' हानाय नङा खिन्थु मोनसे टार्मनि थाखायब्लाबो बेवहाय बर' लार्निं सेन्टारखौ माने आङो खालामगोन आरो बेवहाय सानै बा साथाम जि नांगौ बेबायदि मोनसे स्टुडेन्टस पार्ट टाइम माबा मा होनो टिचार बर'नि जाय मोजाङै बर' रावखौ गोरलैयै फोरोंनो हायो एटलिस्ट बुजिनाय आरो फंबा फंनै रायलायलांनो हानाय बिनि उनाव हेबिट जालांगोन आरो बेखौबो आङो एसेम्ब्लियाव खालामनो नाजानाय जागोन खालामगोन उनावहाय दा आपातत माने जिखिनि फार्स्ट खामानिया जाहैबाय आंना साइन बर्ड सेकेन्ड खामानिया जाहैबाय एनि दा एसेम्ब्लिनि सार्कुलार एनि नटिफिकेसन बेखौ पेरेलेल बर' रावआवबो दिहुनलांना बिनि उनाव माने लासैनो बे एसेम्ब्लि हलाव जेब्ला बे सेटिंआ जाजोबो होमबा इन्टारप्रेटरनि गेजेरजों एसेम्ब्लिनि जितु बिजनेस बेखौ सालायनायाव खामानि गतिके बेबायदि खालामनाय जागोन गतिके गुबुनफ्रा जितु मन्तब्य होदों आं सानो जायफ्रा एसेम्ब्लियाव हाबफेराखै बिसोर मानो मन्तब्य होनो जाय एसेम्ब्लियाव ज'वाखै मानो मन्तब्य होनो गतिके मोनथिनानै लाग्रोनानै लास्टआव बिसोरो मन्तब्य होयोबा मोजां आरो नङाब्ला माने मा होनो माखासे मावनो थांनाय मानसिफ्रा गोसो बायि उसुबिदा जायो दा ओंखायनो एसेम्ब्लियाव जाय हाबदों बेसो मोनथिगोन जे बे सिस्टेमा माबायदि आरो दिनै आं बेयाव दंखायो आं मोनथिगौ जे बेवहाय बोरै मा खालामोब्ला मोजां जायो दा रावनि बेलायाव आं एक्सपार्ट नङा बर' रावाव दिनै मा माने मा होनो टेकनिकेल वार्डस जोंहा दं गैया बेफोरखौ आङो गतिके जोंहा आफाद दं आफादा बेखौ जोंनो सहाय खालामो गोदान अबस्थायाव सापर्ट दा बर' साहित्य सभाया होनदों अलरेडि माने गुगोल्सआव माने जितु ट्रेन्सलेट खालामनायनि मोनसे राहा दङ माने सफ्टवेयर ना माबा मोनसे जेखौ खालामनांगौ दं आरो बिनि थाखाय एसे फैसानि दरखार दं आं दिनै एसुरेन्स होदों बेखौ आं एसेम्ब्लिनिफ्रायनो
बर' साहित्य सभानो बे रांखौ हरनाय जागोन एसेम्ब्लिनिफ्राय आरो बेखौ जेसे हागौ माने बेखौ माने मावफुंनांगौ आरोखि दा बेबायदि खामानिफोरखौ जोङो मावलांबाय थायोब्ला आं सानो बर' रावखौ लानानै बर' हारिया जि मोनसे हास्थायनाय दंमोन आरो बिनि थाखाय जेसेबां सोमावसारबाय जिउ बावबाय आरो फैयै फैयै जोंनो दिनै आसाम गभर्नमेन्टआ बर' रावखौ बाहायनायनि थाखाय दिनै माने बिथांमोना नटिफिकेसन होबाय गेजेट नटिफिकेसनाव जेबो थाया बाहायनायनि बेलायाव जोंनो इन्टारेस्ट लानांगोन दा ओंखायनो आं दिनै बेवहाय लादों गाबोन मन्थ्रिया गावनि डिपार्टमेन्टआव जुदि लायो बेबायदि सोरबा माने अफिसारा बिडिअ जानानै दं जोंहा सोरबा हयथ' एडिसि जानानै दं डिसि जानानै दं सोरबा सार्कोल अफिसार जानानै दं बे जुदि गाव गावनि अफिसाव मिनिमाम बे सिस्टेमखौ खालामनानै लायोब्ला बर' रावा अफिसावबो गासिबावबो बाहायजागोन ओंखायनो साफ्रोम बर'आनो सोर जेरावखि थायाथों मानो जाय जेरावखि थायाथों मानो गाव थानाय जायगायाव बियो जुदि बर' रावखौ बेवहाय बाहायनो हानायनि बेबस्थाखौ खालामलाङोब्ला आरो बे गोरलै जाबावगोन माने जोंनिफ्राय थानांगोन इनिसियेटिभा गभर्नमेन्टआथ' सार्कुलार होबाय नाथाय बिसोरो मोनथिया जे बे रावखौ बाहायनो थांनायाव माबायदि बे मा मावनांगौ ओंखायनो जों जेब्ला बिसोरजों रायज्लायनानै जोंनिफ्रायबो माखासे लामाखौ दिन्थिबाय थागोन होमब्ला थाबैनो बर' रावा जेरावबो बाहायजागोन जोबोद मोजां बाथ्रा दिनैनि समाव जोङो आसाम एसेम्ब्लियाव स्पिकार महरै गिबि खेब बर' गेदेमा लोगो मोननो हादों बिस्वजित दैमारिया 5 बोसोरनि थाखाय आसाम एसेम्ब्लियाव बुंथिगिरि जानानै दङ आरो बेखिनि बुब्लिनि गेजेराव बिथाङा सिमां लादों एबा मोगथाङाव जाफुंसारगोन बे बिथांनि सत बांसा बे जाहैबाय बर' रावखौ आसाम एसेम्ब्लिनि सिथ्लायाव खोमथायै फसंनानै दोननाय आरो बियो जोबोद बर'फोरनि थाखाय खाफालनि बाथ्रा बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बिस्वजित दैमारिया जुदि एसेम्ब्लिनि स्पिकार जाफायामोनब्ला बे सिमांखौ बर' हारिया लानो हागौमोन मानो होनना बुङोब्ला गोबांथार सुक्ति जालांबाय गोबांथार सुक्ति जायो गोबांथार जबान थायो नाथाय इमप्लिमेन्टेसन एबा बाहायनायनि बेलायाव जोङो थाबथानांबाय थायो दिनैनि समाव जों मिजिं खालामदों गासै बर'फोरनि थाखाय बे मोनसे देरगानां बाथ्रा जे बिस्वजित दैमारिया स्पिकार जानाय लोगो लोगोनो आसाम एसेम्ब्लियाव बर' रावा सफैनायनि लामा जाबाय आरो बेखौ बाहायबाय थानायनि खाबुआ फैसिगोन बर' एमएलएफोरा देरहाबोगोन असमिया भाषा रोङा जानो हागौ इंलिश भाषा रोङा जानो हागौ हिन्दी रोङा जानो हागौ नाथाय बर' भाषाजों बिथाङा गावनि बुंथिनांगौ बुंथिनो हागोन गावनि बिख'नांगौ बिख'नो हागोन बेखिनि खाबु जों जाना फैदों आरो बेखिनिखौ जोङो गोजोननाय लानानै फैगौ समाव मोगथांनि सावगारिखौ मोनगोन बेखौबो जोङो रोखा जाखादों आरो रोखा जाबाय होननानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय